खुलुमबाय आं डक्टर निजोम कुमार मुसाहारि दिनैहाय दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादा दिनैहाय मोनसे मोजां मोनसे इनिशिएटिभ मोनसे लादों बे जाहैबाय जाफुंसार जिउ लामा बे जाफुंसार जिउ लामायाव बे मोनसे टपिक होदोंमोन आं बेयाव बाहागो लानानै गावखौनो मोनसे गोग्गानाय मोनदों आरो लोगोसे आंबो सासे लाइमोन आरो लोगोसे लाइमोन जानानै आं बुजियो जे लाइमोननि दुखु खस्थ जेंना आरो लोगोसे गोबां जोंनि जेंनाफोरखौ आं मोनदांनो हायो आं बेखायनो आङो बेयाव फैनानै लोगोसे आं मोनसे फुंखा सुबुं हिसाबैल' नङा आंबो सोलोंनो फैदों जथेस्थ सोलोंनो हादों बेनि थानाय गासिबो आबहावाया आंखौ फोरोंनो हादों मोनसे आरो आंनाव मोनसेबो आंखौबो मोनसे मटिभेशन्स खालामदों दिनैनि प्रग्रामा आरो जायनि थाखाय बेफोरबायदियाव बाहागो मोननायनि थाखाय आङो लाइमोन आफादनिसिम लाइमोन गौथुमनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दिनैनि सावरायमेला आं सानो आं जाफुंसार खालामनो हादोंना हायाखै नाथाय अब्लाबो बे मोनसे चेलेन्जिं दिनैनि मोनसे सेमिनार खुंनानैल' जों मोनसे बेफोर जिनिसखौ जों माब्लाबाबो सल्भ खालामनो हाया जोंनाव गोबां जों बेफोरबायदि इनिशिएटिभ लाबाय थानांगोन आरो इयुनावबो लाइमोन गौथुमा बेनिफ्राय साबसिन लाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरो सासे लाइमोन जानानै दिनै जाफोर दङ आं जिहेतु बाथौ गौथुमा आं बेखायनो आं गोग्गानाय मानि थाखाय मोनदों सासे धोरोमनि मोनसे आफादा बे इनिशिएटिभखौ लादों जि समाव जोङो आन्दायना दङ बे समावनो दिनैहाय धोरोमनि मोनसे आइडियल्स अबजेक्टिभ्स लानानै बिथांमोना बे धोरोमनिल' रिलिजियास फिलसफिखौल' फल' खालामालासिनो गासैबो समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिथांमोना नांबोदों आरो बिनि थाखाय रोजा रोजा आं अरायबो दुलाराय बाथौ गौथुमखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरो आरो आं दिनैनि जिथु लाइमोनफोरनि जाफुंसार जिउ लामा गोबां जेंना अबजेक्टिभ्स दिनै गोबां दंमोन गोबां जेंनाफोरबो दंमोन बे जेंनाफोरनि गेजेरावनो दिनै बे सावरायमेलखौ खुंदों आरो आं इयुनाव आं बेखौ सानो जे लाइमोनफोरा स्पिरिचुवेलिज्म आध्यात्मिक बेफोरबायदि एनभायरनमेन्टफ्राव बेफोरबायदि प्रग्रामफ्राव पार्टिसिपेट खालामनांगौ मानो होनना बुङोब्ला वी आर द फिउचार्स अफ टुमर' जोङो हादोर जों दागोन जों लाइमोनफ्रानो जों हादोर दागोन जों लाइमोनफ्रानो हारि दागोन आरो जों लाइमोनफ्रानो गासैबो जोङो जोङो गासैखौबो जोङो समाजखौ अभारअल हिउमेन मेनकाइन्ड गासिबो ससाइटिखौ जोंनो आवगायलांगोन स' जों गावखौनो जों गाव सोलोंनो थाखाय माबा मोनसे मुलाम्फा मोननो थाखाय नङा जोङो माबा मोनसे साक्सेस जानायनि थाखाय नङा जों जाहाथे जोंनो सोलोंनो हायो बेफोर प्रग्रामा जोंखौ जथेस्थ सोलोंनो हायो बे नङा जे सासे स्टेजाव थानाय सुबुङा मोनसे सोरखौबा फोरोंल' बेल' नङा जोंबो गोबां सोलोंनो मोनो आरो बे सोलोंनाया आं जुदि सोलोंनो हायोब्ला आंनि साखाथियाव थानाय बै सुबुंफोरखौबो आं फोरोंनो हागोन आरो बिब्दिनो सासेया सासेखौ गुबुना गुबुनखौ बिदिनो थाङोब्ला जों अभारअल जोंनि बर' समाजखौ जों मोनसे बयनिफ्राय गेरेमसा हारि होननानै जों दानो हागोन आरो लोगोसे बै समावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैबो जोंखौ बोर सारस्रि हरगासिनो दङ बिथाङा लाइमोन समनिफ्रायनो हारि दानो थाखाय जिथु एम्स अबजेक्टिभ लानानै गावनि जिउखौ बावसोमदोंमोन बिथाङानो जोंखौ दिनै इन्सपायार खालामो जोंनि लाइमोनफोरखौ आरो बिथांनि खोथाखौ जों लानानैनो आवगायलांनानैनो जोङो आगान सुरनांगौ आरो आं मिजिंथियो जों इयुनाव जाहाथे जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ जों अरायबो जों बोखारनो हायो बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायहरो गोजोन्थों